जायखिया जियानो जादों गोजोननाय होबाय नोंथांमोननि चेनेलखौ आङो एफिनि जानानै नैबेखौनो बुंनो सानदों। आं सिङाव हाबनानै थासारिखौ नुदों। माने फार्स्ट टाइम आं जेराव बिदि फैफेराखैमोन। आं ओरैबायदि नुदों माने ना दुखुनि मोदै सुख'नो ना खुसिनि मोदै सुख'नो जादों। मोननै आङो जोबोद सिन्था खालामनानै आं फोजोबना थादों। मोनसेया जाहैबाय बिसिनि जाबद जिबद कारादन्द जानाय आरो गथ' लायै लायै फिसाइफोरखौ लोगो हमनो फैनाय 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर गाहामसिम जानाय बिसोरखौ नुनानै आं दुखु मोनदों। ओमफ्राय दिनै आरो माने रंजालि बैसागु बिदायनि असिलायै जिबायदि आंखौ बेयाव बिथांमोनहा लेंहरनानै अनार होदों बे फारसे आं रंजागोन। आरो आं बिथांमोननि जानानै आं नैबेखौनो दा ओरैबायदि मोनसे फिल आंनि गोसोआव सानखांनाय फैदों जे आं बिथांमोननि जानानै आङो बाहेरायाव जोंनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोनजों आं एसेब्लाबो शेयार खालामनानै बिथांमोननि गनायनि राहा एबा कौशला मा दा मा सोलिदों आं बेखौ बिथांमोननिफ्राय निस्सय मिथिनो नाजाग्रोगोन एबा बिथांमोनखौ आङो एप्रच खालामो जे बिथांमोननि गनायनि सायाव नोंथांमोननिफ्राय मा राहा लामा दं। बे थारमाने आंखौ बुंदों बिथांमोनहा फंबायमोनहा जे जोंथ' दुखुआवनो दंखायो सार बा आदा बे दुखुनिखौ दाखुनसै बैसागु स्टाइल बा मडार्न सं बिदिनो एसे सेंग्रा सिख्लाफोरनि ग्रोम ग्रोम माबाखौनो एसे खनदो होननानै खावलायनायलाय आङो मडार्न संखौनो खननाय जादों आरो बुंनाजों दा बेखौ आङो एसे नोंथांनि सिगाङाव खननानै होनो सानदों। लाइन मोननै मोनथामसो रायज्लायहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो रायज्लायहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो रायज्लायहां खालामो मानोनो लाजिहां खालामो मानोनो दुइ बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव गाव हारसिंनो गलांनायनि माबा मोनसे परिबेस फैयो बेखौ आंनो खिन्थादों सानै साथामसोआ। ओमफ्राय जायफोरा जाय बिथां सासे मोनथाय आं एसे जायगानि नामखौ बावबाय बिथाङा फासिखौ गारनाय जोबोद शेयार खालामदों दहाय खोब दुखुनि बाथ्रा खिन्थादों। दा आं साननो नाङा आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय। दा बे ओमफ्राय खायसेया 10 बोसोर जानाय दं। दा बिथांमोनहा बुंदों मा माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायज्लायनानै बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो जों इसोरनि अननायाव बोरैबा मोननाय बेखौ खावलायदों। आं नुदों जागोन आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ सोरजों एप्रच खालामनांगौ आं ट्राइ खालामगोन आं नाजागोन आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों। लामायाथ' एखे थोंजों खालै ओरैबायदि थोंजों जों खौसे जानानै आवगायलाङाब्ला जोंनि जा आद्रा सिमां आं बुजिदों एबा आं नुहुरदों बे मालाबाबो खौसे जानानै जों सिगांलाङाब्ला बे पसिबोल जानाय नङा। बेनिखायनो आं एखे बिनम्र अनुर'ध आं गुरै खावलायदों जोंनि मोनफ्रोमबो केटागरिनि मोनफ्रोमबो थाखोनि जोंनि दैदेनगिरिनिफ्राय आरम्भ खालामनानै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय बिदिनो आंनि आरो जोबथि खुलुमनाय आरो आं खुलुमबाय थागोन रिकुवेस्ट खालामबाय थागोन जे जों खौसे जागोन खौसे आगान सुरनि मोनसे गारांजों मोनसे सोदोबजों जों
जों जोंनि गलाव सहैयैनि जेबो माने गैया। देंखोखौ आङो बोगासिनो दङ, आं रेकर्डिं रिसिभ खालामनो नागिरदों। आं गेजेर गेजेरबो हगारबाय थायो। बेखौ रिसेन्ट माबा इनकमप्लिट मेथाइआ आं दा खोनासंनो हानाय नङा। माने मा जों खौसे जानो हाया नामा? खौसे जानायाव माबा उसुबिदा दं बा मा उसुबिदा थानो हागौ? बाथ्रा आं स्टार्टिंखौ बिनिफ्राय लांगोन आरो जों मानो खौसे जानो हाया?